लाजिया नामा खाबा खासि नोब्लाय सिख्ला नोब्लाय आवलायबाय ना नामा खाबा खासि नोब्लाय सिख्ला नोब्लाय आवलायबाय ना सिनिम ना मा थाबाय नोङा दां बाइकखौनो उथिं आरो बे साइकेल गेसाव उथिगोन आं नोंनि गरम गरमले दानो हाबा लागोन लाजिया नोंहा नामा खाबा सिख्ला नुब्लाय एदावबाय ना दंनानैथ' मा दं नोंहा साइकेल गालायबाय लाना फैनो बायदि सिख्ला आवलायबाय ना लाजिया बुगोन माखौथो लाजिनो मा बांदोंमोन दोनसो मानो गथ'ले जों गिजायाखै आंहा थांदोंमोन आरो जेला फुरा बेद थाबायबाय ना मा एसां गरम गरम दाइलग होयोलै ए गरम गरम नङा लाजिखौ सोलिनो हायासैथ' नों मा खुरि थाइथेनबो बुंनाया बिलाय मा बुङोथे मा जायोथै दावला आंथ' मोजां मोनो खाबाहाय जाता माता गरम नङा नोंखौबो लांगोन खाबा नांगोन लाजिया बुगोन नोंनि बाइकखौ आं लांगोन आरो नोंखौ आंनि बाइकखौ लांगोन लांगोन खानिखौ मिथिगौ जाया बिदि सालादो जालालै जाला